खुलुमबाय गिबियावनो जोङो महिला समितिनि जानानै जोङो बेखौ जोंनि फिसाफोर हिसाबै जेन'बा गासिबोफ्रानो माने पारसेन्ट नायनानै बरायो आरो ओमफ्राय जोंनि फिसाफ्रा जों गामियाव समान बेनिखायनो जों समान जेसेबां पास जादों बेखौ बिसोरखौ जों खम मोनदोंबाबो बुरजा मोनदोंबाबो समानै बरायदों आरो मानो होननानै बुङोबा जोंनि फिसाफ्रा समान जानांगौ मानोना सोरबा एसे खम मोनदोंबाबो सोरबा मानसि गिदिरनि बुजायनायजों एसे बारायनानै माने नेक्स्टआव आरो साबसिनै माबानो हायो बेनि थाखाय जोङो समान बरायनाय जादों आरो ओरैनो जोंनि गामियाव गामि गिदिरा रायजो गिदिरा बरायखायो खिन्थु बिसोरो फार्स्ट डिभिजनखौल' बरायो ओमफ्राय जोंहा बिमा जानानै जोंनि गोसोआव अननाया समान बेनिखायनो समानै बरायनांगौ ओमफ्राय एसे खम मोनदोंबाबो नेक्स्टआव बुरजा मोनहैथोंसै गोजौ सोलोंथायाव बेनि थाखायनो जों समानै बरायनाय जादों आरो साबेसे बरायनाय जादों जोङो दिनै ओइस आरो HSLC गासै जयै 17 जन जाबाय आरो बरायनाय हिसाबै मा बिथांमोननो अनसुंथाइ होदों नोंथाङा? अनसुंथायाथ' जोंनि महिला थरफनिफ्राय आर'नाइ गांसेल' होनाय जादों ओमफ्राय अशक गयारि सारआ गावनि थरफनिफ्राय एसे अनसुंथाइ ड्रेसनि आरो आइकार्डनि थाखाय अनसुंथाइ होदों आरो दा नोंथांमोननि जे महिला समिति बेयो माब्ला जोनोम जाया आरो मा हाबा मावबोगासिनो दं? जोंनि महिला समितिया आंनि जन्मल' जादों बे समाव 1981 बेवहायनो बे रेजिस्टारखा नोंथांमोननि गामियाव औ ओमफ्राय 11 मेमोन आरो बे दिनाव मादार्स देबो गोलैदों ओमफ्राय दाखालै जोङो बे दिनावनो फाउन्डेसन दे फालिनो नागिरदोंमोन नाथाय हादरारि दाङाबाजिनि थाखाय जोङो बन्द' खालामथ'नाय जादों ओमफ्राय थेवबो अशक गयारि सारआ जोंखौ अननानै गोसोखांनानै माने जों फोरमायहरदोंमोन नालाय बे दिनाव जों फांसन खुंगोन होननानै ओमफ्राय गावनो नागिरनानै फैनानै जोंनो गथ'फोरखौ बरायनो आखायाव लादों होननायखौ जोंखौ जेबो खरस खालामहोआसै गावनो जा दं जानाय लोंनाय साहा पानि गासिबो मेकआप खालामजोबनानै जोंनो जाहोफैदों लोंहोफैदों ओइदिनखालिबो 11 मेआवबो ओमफ्राय आरो नै दिनैबो खनसेबाव आरो बिदिनो बरायफैबावबाय आरो ओइदिनखालि हाखु दाखु गाव अनसुंथाइखौ लाबोफानो हायासै नालाय ओमफ्राय दिनै थारिख लाफिननानै दिनै राननानै होबाय आरो बेनि थाखाय बिराद रोजा रोजा साबायखर होयो आरो बेजों लोगोसे जोंनि फिसाफोरखौ ओरैबायदि मोजां गियान होदों आरो बिमा बिफाफोरखौबो गियान होदों बेनि थाखाय थेंकिउ आरो बे हाबाफारिखौ जोङो बे फाउन्डेसन दे हिसाबै बोसोरै खुंगोन मानो होननानै बुङोबा बे गोदोनिफ्रायनो फाउन्डेसन दे जाबाय नालाय ओमफ्राय माखासे समाव गेप्स जादोंबाबो जोंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय नालाय जों बन्द' खालामला आरो नेक्स्टआवबो बिदिनो बयनिफ्रायबो हेल्प मोनगोन होननानै आसा थाबाय।